जौगानाय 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 थामजिनै नं बिटिसि बेरगाव बियाबाव मोनसेनि उनाव मोनसे जौगानायनि बिथांखि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा जौगाथायखौ खालामगासिनो दं। हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिटिसि सरकारा तीव्र गति भाबै डेभेलपमेन्टखौ खालामगासिनो दं आरो गुबुन गुबुन जायगायाव गोबां बेखेवनाय जाबाय। जौगाथायनि थाखाय आरो एसओपिडि फान्डआव राङा फैबावगासिनो दं। आरो दा नै एसओपिडि फान्डआव जोंहा फैसा फैगासिनो दंबावो। बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो गामियाव जौगानाया सौहैसिगोन प्रहलाद ब्रह्मनि बिबुंथि। जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो गामियाव डेभेलपमेन्टआ सौहैसिगोन। दा जोङो रायजो राजानि जे इलेक्सनाव कमिटमेन्ट होबोदोंमोन बेखौ जों मोनसेनिफ्राय मोनसे गासिबो मावफुंजोबगोन। 32 नं बिटिसि बेरगाव बियाबनि सिङाव जौगानायनि खामानिया सानफा एफा रायजोनि गेजेराव मावफुंजागासिनो दं। थांनाय सानखालि बेरगावनि गुबुन गुबुन जायगाफोराव लुफुंजानाय आरसीसी स्लेब कालभार्टफोरखौ बेखेवनानै होबाय। बिटिसिआव बिपिएफ दोलोनि सरकार फैनाय लोगो लोगो गोबां बिथांखिफोरखौ मावफुंबोगासिनो दं आरो रायजो राजाफोरनो खोथा होनायफोरखौ मावफुंनानै दिन्थिगासिनो दं। बेबायदिनो जौगाथायनि खामानिफोरखौबो मावबोगासिनो दं। उदालगुरि जिल्लानि 32 नं बेरगाव बिटिसि बियाबनि सिङाव गुबुन गुबुन गामियाव आबुङै लुफुंजानाय गंनै आरसीसी स्लेब कालभार्टखौ बेखेवनानै होयो। लुफुंजानाय आरसीसी स्लेब कालभार्टखौ बेखेवनानै होयो मिरु लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म आरो कास्टम बसुमतारी बिथांमोना। लोगोसेनो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो 32 नं बेरगाव बिटिसि बियाबनिनो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारी, बेरगाव ब्लक लाइमोन बिपिएफनि आफादगिरि आरो गोबां बिबानगिरि दैदेनगिरिफोरा। बे बिथांखिखौ बेखेवनानै होनायनि गेजेरजोंनो प्रहलाद ब्रह्मआ बिटिसिआव रांबावसा जानाय लोगो लोगोनो गोबां खामानिफोरा जोंनि बिटिसिआव मावफुंजानो थांगासिनो दं होनना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। दिनैहाय जोङो बे बेरगाव समस्तियाव दिनै गिदिंफैदों आरो बेवहाय स्पेसियेलि मोननै देग्लायनि फाइनान्सियेल इयाराव जालांनाय बक्स कालभार्ट बानायनाय जादोंमोन। बे सम्पुर्ण जाबाय। दा बेखौ बेखेवनाय हाबाफारि हिसाबै जों बेखेवनानै होबाय। एसे आगोलाव जों साहा बागान गेजेराव बेखेवना होफैदों आरो नैबे नाग्राबारि जोंनि मुस्लिम अध्युषित ओनसोलाव जों बेखौ बेखेवना होफैबाय। गोजोननाय मोन्दों आरो बेबादिनो जोंनि बिटिसिनि नावबान्दा काग्राबारि बे जायगायाव दिनै कालभार्ट बेखेवबाय। जेखि जाया मानो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिटिसि सरकारा तीव्र गति भाबै डेभेलपमेन्टखौ खालामगासिनो दं आरो गुबुन गुबुन जायगायाव गोबां बेखेवनाय जाबाय। गोदान गोदान दालां बानायनायनि थाखाय दिनै खामानिफोर मावनाय जाबाय आरो दा नै एसओपिडि फान्डआव जोंहा फैसा फैगासिनो दंबावो। हयथ' लास्ट उइक अफ जुलाइ बिटिसिआव बाजेट जासिगोन आरो बिनि उनावहाय गोबांथार खामानि जाबाय थासिगोन। जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो गामियाव डेभेलपमेन्टआ सौहैसिगोन। दा जोङो रायजो राजानि जे इलेक्सनाव कमिटमेन्ट होबोदोंमोन बेखौ जों मोनसेनिफ्राय मोनसे गासिबो मावफुंजोबगोन। बे खुनु सन्देह गैया। 5 गेरेन्टिसआबो गोदानै जाफिनबावसिगोन आरो लामा दालां बानायनाय माबा बानायनाय रेलवे लामा बानायनाय बे गासिबो खामानिया तीव्र गति आवगायलांगोन। मथथे जोंनि हाग्रामा महिलानि जिथु मिशन आरो भिजन बे जोंनि बिटिसिखौ गोख्रों खालामनाय, बिटिसिआव थानाय सेंग्रा सिख्लाफोरनो जों एमप्लयमेन्ट होनाय बेफोरनो जोंनि प्रायरिटि। दा बेवहाय जोंनि बे डेभेलप जानाय जायैनि खोथा दैदेनगिरिनि सायाव जायो। दिनै बिक्रम दैमारी बिथांखौ बेवहाय TCLCनि चेयारमेन हिसाबै दिनै हाग्रामा महिला सारा बिबान हरदों। दा बिथाङा गावनि बिबानखौ मोजाङै मावगासिनो दङ। बिथाङा सासे गोरों मानसि आरो गावबो थिखादार आरो खामानिखौ बोरै मावनांगौ बोरै डेभेलपमेन्टखौ लाबोनांगौ सोरजों रायज्लायनानै खामानिफ्रा जों आदाय खालामनो हायो बिथाङा गोबां खायदा कौशल दङ। ओंखायनो दिनै नुबाय थादों जोङो बिटिसिनि 40टा समस्तिनि गेजेराव बिक्रम दैमारी दा दैदेननाय जेनेबा TCLC चेयारमेन बेरगाव बेवहाय बांसिन डेभेलप जानायखौ जों नुनो मोन्दों आरो इयुनाव बांसिन खालामबावगोन आरो आसा खालामदों बिथांनि आखाइजोंनो बेरगाव ओनसोला डेभेलपमेन्ट जागोन। उदालगुरिनिफ्राय जनास बसुमतारीनि रिपर्ट बिटिसि लाइभ 12।